बेनो नै गाइसफोर आं गाहायनिफ्राय खेबबाय नैबेनो जौसिना बेयो नै गोजानथार दैयालाय नैबेनो नै हाग्राया नै बेसेबांबा गोथौ जायो बहाय ए मन्दिर दंबावोसोमोननो बेसिम थांला बे गोजौआवल' गाखोजाया गोजौआव गाखोजाया माबा हरै दै गैला नैबे गोदोनि बियो ब्रिटिश आमोलनि नै बानायलांनाय गोजौथार हाग्रा जाजोब्बाय नेटआबो दासिमबो जेबो जाबावाखैनो बेलाय बे गोजौसिननि बियो नै बेसेबांबा गाहाय जायो हरैहाय दानि गोदान बानायनाया नैबे गोदोनि ब्रिटिश आमोलनि बानायनाय नायलांबाय था आं बानायबाय थागोन नै गाइसफोर नायलांदो नै दायनिमारि बान्दोआ नैबेनो नै खिथा फैबाय आं नायलांबाय थादोल' आंबावसिम खेबनानै गोजानथार दैयाथ' नै दा बारा गैया आरो मोनसे दंबावो नै बेसेबांबा गोजानावसो बेखौ नायनो हाला मोनागोन ना जोंहाबो दा नायलांबाय था नै आं खिथालांबाय थागोन एकदम गोजानथार जाबाय र' आं दा खिथाहरगोन बे गेजेर हाग्रायावसो दं मोनसेया बेलाय बिराद मोजां जाबबायना नै दंबावो थांनांगौआ गोजान थांनांगौ दायो जोङो नै दायनिमारि नायनो फैदों बे दायनिमारि मोनथारसै आरो जों थाबायगासिनो दं बैग्रिबारि सिं सिं दा मोनबा मोजां खेबसिगोन आङो मोनथ'वाखै दाबो एसे थांबावनांगौ बेलाय मा गैया आंजों आं दा खिथागोन